Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङै दं आरोना। रायलायनो नागिरनाया नै खुगाया आयै दायो नै जोंहा दायो अमा हांदों आजाजों आंजों अमा हांदों ना नै जोंखौ मा होनफैगासिनो भिडिअ बानायखुमादों आरो हनैया दासो दुगैनो नागिरदों खोमा। जोंहा अमा हांदों आजाजों आंजों देखायनोसै ना हे दासो मोनदों मस्लाया दासो मोनदों फिसा बानांदों दासो मोनदों सालाखौ फिसा बानांदों नै अ थाङा ओरैथ' सिलाथिंथ' लाजिनानै थांनो नागिरदों बियो नै फिसाखौ माबायदि बादों नायलाय लरग'ग'नो दासो फिसा बानांदों नोङो मोजां मोनदों हय नै जोंना आसोला होबोबाय मैया साइकेलाव गोलैदों जाहैदों साइकेल दंमोन लांगाब गोलैफैदोंनो आयै अ थांनो नागिरदों नोंसोरो नोंसोरखौ होनदां फैदो थाङा फैदो न'आव फै न' फैदो नै आङो दायो बेदर संगासिनो आरोना बेदर संगासिनो ओमफ्राय फारसेथिं ओंख्रि संगासिनो ओमफ्रायो सामफ्रामबो बेदर जाबाय थानाय जागासिनोहाय नै जोंहा लकेल दाउ एवखावगासिनो ओमफ्राय बेखौ ओंख्रि संगोन आरोना नै फारसेथिं माने आङो ओंख्रि संगासिनो मा होनो बियो माबा था आरोना ओमफ्राय नै रुइथ'वाखैनो ओमफ्राय नैबे बेदरखौबो नैबेयावनो हरसिगोन आरो आङो ओमफ्राय नै दासो एसे माबाहांदों सानफ्रामबो बेदर जानाय जोंनिया मागोनिफ्रायनो जानुवारिनिफ्रायनो बेदर जानाय ओमफ्राय र' बे दसे माबाबाथाय आङो नैबे बेदरखौ बेयाव हरनोसै आरोना नैहाय लोगोफोर आंना ओंख्रि संनाया मोनलायबाय जि गोथाव जानोसैलाय जोंहा नै ओमफ्राय आं दा दुन्दियाल' होनोसै आरोना दुन्दिया होबानो माने जाबाय आरोना नै आथा जाखाबाय दायो आङो नैबे दुन्दियाखौ होनोसै आरोना नै ओंख्रि संनायाबो आंना जोंना बेदर फोरानदों आरोना नै ओमफ्राय आं बे बेदरखौनो हांगोन आरोना दायो अमा बेदर हांनोसै आरो जोंहा ना जा लोगोफोर जोंहा अमा हांदों अरानो बेलेगजोंसो जोंलांबाय नै अमा हांनायानो अमा सेक होदों जोंहा ना मेजेम गबाय मेजेम ज्लाव मेजेम गबाय जोंना बेदरा मोनबाय जोंना बेदरा मोनबाय I am cameraman होननायसो एसे मिनिबावबाय नै बेदरा मोनबाय नै जोंना अमा बेदर नै अमाखौ दुन्दिया सामब्राम बानलु होनानै जि गोथाव बानायनोसै नै गोथाव सावनानै मिक्स खालामसै दानिया गोथावानो लाजाखानाय नंला बानलु सामब्राम दुन्दिया होनानै
संख्रि गासिखौबो होजोबबानो गोथाव हो होनगासिनो बे हारसिंनो रायलायगासिनो आयै गोलैबायसो दरसे यामि यामि गोथाव जासिगोन दे आबा थिगानो जादों आयै ओंख्रिया नै था ओंख्रि दाउ ओमफ्राय नैबे अमा सावनाय बेखौथ' नुखाबाय जाग्रोबायानो आं जायाखैनो जानोसै जादो अमा सावनायखौ मायदि जादों नों एखौ हरदोंना बिगुरखौ मोजां आंलाय मा मिथिगौ जानाङा होनबाबो गोथाव नैहाय आंहा ओंखाम जानायावबो बिसिबा खस्थ' आयै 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 ओंखाम जानायानो माबायदि आंना नै खस्थ' मस्थ' जानोसै गावहासो मिनि हरबावबाय मालाय एबार खत्थ' एस एस पास